दिनै सरकारनिफ्राय अननाय मोनबाय मा बुंगोन? आं दिनै हाग्रामा सारखौ धन्यबाद होदों आरो बन्जा सारखौबो धन्यबाद होबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आं बेसेबांखिनि थाखा मोननानै आंनि न'खरफोरखौ मोजाङै खालामलांनो सानदों आरो फरायनाय गथ'फोरनि थाखायबो आं मोजां खालामलांनो सानदों। बेसेबां थाखा होदों दिनै? आंनो हाग्रामा सारा अननानै आंनो 3 लाख थाखा होलांबाय, आं बेनि थाखाय धन्यबाद होदों। सिगाङाव बेबायदि सोरनिफ्रायबा बेबायदि अननाय आं मोनफेरदों? आं मोनाखै रावनिबो फराय आं मोनाखैमोन। आं दिनैसो मोनदों। आंनि गोसोआबो गोजोननाय मोनबाय दिनै बेसेबांखिनि थाखाखौ मोननानै। मा खालामगोन सानदों बे रांजों? आं बे रांजों न' लुना लानोसै सानदों गथ'फोरखौ दोननो थाखाय आरो बेबायदिनो मोनसे गथ'फोरनि फरायनायनि थाखाय माबा खालामलांनो सानदों, गथ'फोरखौ फरायनो थाखाय। बेनिफ्राय आंथ' बेबायदिनो थाब थुब जानाय खरसफोरखौ हाजिरा मावनानैबाबो जालांखानांसिगोन गथ'फोर देरजासिमखौ फरायजोबनो हानाय बायदि। आंहा बेबायदिनो आंनि फिसाफोरा 4, आं सेथि फिसाज्लाखौ हायार सेकेन्डारि पास खालामदोंमोन 2nd डिभिजनाव। आं बेखौ थाखाय फरायहोनो हायासै, थाखा फैसानि थाखाय बहुद अभाब जाना फैबाय। आं बेखौ दा आंनि गोरोन्थि मावनाय जाबाय आरो बेखौ दा थाखा फैसा गैयिनि थाखाय आं बेखौ गुवाहाटियावहा खामानि मावनो हेगार हरनाय जाबाय। बे हाया खथा मोनसेल'सो। ओहो मोनाखै आङो। खालामदोंमोनथ' आङो, खालामबाबो आंनो मिथिया मानि थाखाय मोनासै। आं जेसेबांखिनि डकुमेन्टस बिबानो हरदोंमोन, खोनाबानो आं दखाननिफ्राय फैनानै जेर'क्स आरि खालामब्रबहैयो मोनाबाबो। जेर'क्स आरि खालामनानै आं हरदोंमोन। फैसा नांगौ होनबाबो आं हाजिरा मावनाय फैसाखौ बुथुमबायनानै हरदोंमोन, होमबाबो आंनो दिनैसिम न' गंसे होबोनो हायासै। दायो हाग्रामा महिलारि सार होनाय रांजों न' लुगोन? न' लुना लानोसै आं, बिनिसो थाखा होनायदोंमोन। मालिकआ गैला। मालिकआ 2023 सनाव